हटेल इनचार्ज आरो फुड इनचार्ज बिथांमोन जुदि जायगाफ्रा ओरैहाय खालि जाबायब्ला बे आलासिफोरखौहाय लिंनानै लांनानै जाहोहैनो हागोन हटेल इनचार्जफोर आरो फुड इनचार्जफोर बिथांमोना जुदि सोरबा आलासिफ्रा जाखांबाय जायगा दङब्ला जिरायनानै थानाय आलासिफोरखौ लिंनानै लांफैगोन दा बेनिखायनो खावलायदों ओमफ्राय जोंहा गेट मोखांनि खोला गोजोन्थों रायजोफोर दिनैहाय जोङो नैबे हाबाखौ नायलांसैलाय आरोखि ना दा बेवहाय बिराद गाजा गोमजायै हाबा जागासिनो दङ आंबो बेवहायनो सौफैनानै दङ दे दा माने नोंथांमोननो देखायलांनो सानदों बिनि हाबाखौ आरोखि ना दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गासैबो भिडिअखौ नुलांगोन आरोखि हाबलांनानै नायलांनि जोङो माबायदि हाबायाथ' बरियानो बिराद मोजां साजायदों रायजोफोर नोंथांमोना नायलांबाय जाबाय हाबा नायसै एसे हाबाया बरिया साजायखादों नै बरिया सोरनोबा नांगौबा बे डेक'रेसनखौ लांफैनो हागोन आरोखि टेन्ट हाउसखौ बरिया साजायखादों नै सिङाव बरियासो नै होमबा हिन्जाव गोदान हौवा गोदानखौबो आं देखायलांगासिनो दं रायजोफोर नोंथांमोना दै औ सोर हाबाया सोरनि होनदों खोन्थानो हागोन नामा BLC बिशपनि औ फिसाजोनि आच्छा दे औ दे मोजां नै मालाय सेल्फि लागासिनो दङ बिराद मोजां साजायदोंलै बिराद मोजां सालायदों सेल्फि लादों मालाय नै नायलांबाय थादो आं गासैबो भिडिअखौ देखायलांगासिनो दङ माखासे जिरायनानै हौवा गोदान हिन्जाव गोदानजों सेल्फि लागासिनो खाथियाव देखायगोन दै रायजोफोर नोंथांमोना मोजाङै नायनानै लाबानो जाबाय बे डेक'रेसनखौ नै बरिया नुदों सोरनोबा जुदि नांगौबा नोंथांमोनाबो लांफैनो हागोन आरोखि नैबाव नै बिराद साजायनायजों मोजां नुथारदों आरोखि दे नैबेलाय नै नुबायना बरिया साजायदों आरोखि बिराद मोजां सोरबा सेल्फि लादों नै सेल्फि लादलादों मालाय मोजां सेल्फि नायना लादो दे नै हौवा गोदान हिन्जाव गोदाना बेनो दै रायजोफोर हौवा गोदान हिन्जाव गोदाना होनो नुखाबायना नामा नै नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय नामा बेनो आरोखि ना नैलायनो नामा बेनोसै दै नैलायनो जोब्बाय हौवा गोदान हिन्जाव गोदाना बेनो दे रायजोफोर दे माने फटक लागासिनो दं नोंथांमोननोबो आं देखायखाबाय बेलायनो एसे देखायबावनि आङो र' माबायदि नुदों रायजोफोर नोंथांमोनहा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो गोदान हिन्जाव गोदान दे मोजांथार बरिया ओंखाम खुरग्रा हान्जाफ्रा नै ओंखाम खुरना होनाय जानाय लोंनाय बिराद साफा ओंखाम जादलागासिनो दं आरोखि ना बिराद स्पेसियेल हाबा बिराद बरिया हाबा जादों बेबायदि आरोखि दे रायजोफोर दा आङो भिडिअखौ देखायलांबावगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नैबेजों जागासिनो दं आरोखि ना जों दा नैबेजों थांनि नायलांनो जोङो ओंखाम जानायखौ आं देखायलांनि नोंथांमोना दा हाबाया सोलिगासिनो दं आरोखि ना धाम धुम सोलिगासिनो दं हाबा जानाय लोंनाया दा बिनि थाखायनो रायजोफोर नोंथांमोनाबो नायनानै लादो हाबाया माबायदि जादों बिराद बरिया हाबा साफाथारलै हाबाया रायजोफोर नै डेक'रेसना माबायदि खालामनाय जादों माबायदि खालामनाय जादों नै बरिया अयथासार मोजां आरोखि ना बिराद साफा नै जानाय जायगा सिस्टारफोर जाफैदों नै हनै आलासि फैनानै जिरायग्रा नै डेक'रेसन ओमफ्राय नैबेजों फैगासिनो दं आरोखि जिरायग्रायानो सिरा बिराद बरिया खिन्थु नैबेलाय नै जुदि नोंथांमोनाबो बेबायदि फोसाबनो बा टेन्ट हाउस नांगौबा नोंथांमोना लांफैनो हागोन आरोखि ना आं कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै होगासिनो दङ बिराद मोजां साजायग्रा डेक'रेसना टेन्ट हाउस बिदि
ओमफ्राय माखासेखौ जों देखायलांनो माने सेल्फि पइन्टबो बानायनाय जादों आरोखि माखासे नै फट' लालायगासिनो दं नालाय फट' हेलो जायफ्रा हटेल इनचार्ज फुड इनचार्ज बिथांमोना जेन' जाय आलासिफ्रा ओंखाम जायाखै बा मोनजाथ'वाखै सोङै सोङै जेन' लानानै थाङो बेनिखायनो आं खावलायहरदों जाय आलासिफ्रा दासिमबो ओंखाम मोनजायाखै जिरायनानै दङ बिथांमोनखौ लिंनानै लानानै थांगोन हटेल इनचार्ज आरो फुड इनचार्ज बिथांमोन जुदि जायगाफ्रा ओरैहाय खालि जाबायब्ला बे आलासिफोरखौहाय लिंनानै लांनानै जाहोहैनो हागोन सोरबाबा आलासिया ओंखाम मोनजायाखैब्ला बा जाहैथ'वाखैब्ला आरो ओंखामखौहाय जुदि जानो गोसोब्ला साहाथिंबो जायगा दंब्ला जाहैनो हागोन मानोना जोङो खुनु माबा मोनसे फारागखौहाय दोनाखै आइटेम्सआबो एखेयानो साहा जा आइटेम्स दङ खोलानियाबो बे एखे आइटेम्सआनो जुदि जायगा दङब्ला साहाथिंबो नाजावनानै जाहैनो हागोन आरो जुदि सार्भिस नाजावनानै जानो गोसो दङब्ला खोलाथिंहाय जाहैनो हागोन बेखौनो आङो सफैनाय आलासिफोरखौहाय मोनथिहरनाय जादों आरो माखासे आलासिफ्रा खावलायहरदों माबा जानायसै ने भिडिअखौ बारा गोलाव खालामला दे रायजोफोर माने आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नोसै नोंथांमोननोथ' देखायजोबखाबाय नै बिराद मोजां साजायदों डेक'रेसनफ्रा दा आङो बे जायगानिफ्राय ओंखारलांसिगोन दा होमबा भिडिअखौ दोनथ'नोसै रायजोफोर दे नोंथांमोननो आं हाबानि खोन्थालांखाबाय माबायदि जादों आरो डेक'रेसनफ्रा माबायदि दा दोनथ'नोसै सार माब्रै एकदम मोजां जोबोद मोजां औ दे ओमफ्राय हाबाफ्रा माबायदि जाहोनाय लोंहोनायफ्रा मोजां दा जाहोनाय लोंहोनायथ' जोबोद मोजां औ बिराद गासैबो रोखोमनि आइटेमसफ्रानो दंजोबो औ ओरैनोथ'
जोंनि मोनथिनायावहाय औ गासिबो एकदम माने फार्स्ट क्लास फाइ क्लास ना बिराद साफा बानायदोंना हाबाखौ औ डेक'रेसनफ्राबो जोबोद माने समायना औ बिराद मोजां जेरैजोंबो माने एकदम बिबारजों बुंफबनाय औ दा मोनसे खोथाखौ आं सोंनि सार दै माने बियो मा जायगायाव जादों खोन्थाहरदो एसे रायजोफोरनो सोरबा सोङोना बेखौहाय ओरैनो जोंसारपारा होननानै बुङो जोंसारपारा ना जोंसारपारा बेयो डन बस्क' हायार सेकेन्डारि स्कुलनि साखाथियावनो औ ओमफ्राय बिनि एसे खोलाहा ओरै CNL सेन्टार फर निउ लार्निं स्कुल दङ औ ओरैनो सिगां बेखौहाय माने नंथु बेंटलबो होनना बुङोमोन ओमफ्राय दायो बियो जोंसारपारा होननानै बेखौ नाम होनाय जाबाय आरो आच्छा चिरां डिस्ट्रिक्ट ना चिरां डिस्ट्रिक्ट अके थेंक इउ सार वेलकाम थेंक इउ औ होमबा रायजोफोर नोंथांमोनाथ' मिथिखाबाय बे हाबाया बबाव जादों दा आङो भिडिअखौ दोनथ'नोसै रायजोफोर दे बयनिसिमबो गोजोन्थों हाबानि भिडिअ लोगोफोर नोंथांमोना नायलांनो हागोन आं फुरा भिडिअखौ होलांगासिनो दङ दा बबे जायगायाव हाबा जादों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन हौवाया बबेनि बा हिन्जावा बबेनि मिन्थिनो लुबैदोंबा नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आरोखि दे दा आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामला एसेयावनो दोनथ'सिगोन बयनिसिमबो गोजोन्थों